बे समाव खौसेथिनि सायाव बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों जे बर' हारिनि जे गेरेमसा बर' माहारि दानो जे सिमां सुजुनाय बड'फानि जे सिमां, बे सिमांखौ मोगथां महर मोननो थाखाय जे बयबो ओंखारबोनांगौ। बे समाव बर' माहारिनि मोनफ्रोमबो आफादजों लोगोसेनो रायजो राजाफोरा बे समाव ओंखारबोनांगौ आरो मोनसे फोथायनाय दङ जे फैबाय थानाय समाव जे बर' हारिया बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बिथांनि जे गेरेमसा बर' माहारि दानो नायगिरनाय एबा हास्थायनाय, बे बिथांनि जे हास्थायनाया सानसे नङा सानसे समाव मोगथां महराव फैगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। आरो बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव जे खौसेथिनि मुङाव जे बाथ्रा जाखिनि सावरायनाय जायो, बे राजखान्थियारि भाबै सावरायलायनाय जाया आरो खौसेथिनि मुङाव जुदि जास्ट बेखौ राजखान्थियारि भाबै बा राजखान्थियारि मोनसे स्लगान महरै जुदि बाहायोब्ला बेवहाय स्लगान बायदिनो बे जालांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। आरो बिथाङा फोरमायथिदों जेब्ला जे दुलाराय बर' फरायसा आफादाव दङमोन आरो बै समाव नाजादोंमोन जे हारिखौ राजखान्थियारि भाबै खौसे खालामनो थाखाय नाजादोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। बर' माहारियाव खौसेथिनि थाखाय मालाबा दुलाराय बर' फरायसा आफाद, मालाबा बर' थुनलाइ आफाद, मालाबा माहारि आफाद जयै बाहागो लाबोदों, नाजाबोदों। आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानायाव जोंबो नाजाबोदों। दा बियो मालाबा फैनो नागिरो, मालाबा फैया। आरो बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव जे दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बेयो बिथांमोना बा बिथां आफादफोरा, बैफोर आफादफोरा बर' हारिनि जे राजखान्थियारि भाबै आरो मोनफ्रोमबो दिगजों बिथांमोना जे हारिखौ खौसेथि खालामनो थाखाय नाजाबोबाय थादों होननानै बाथ्रा बुंथिदों। नाथाय बे समाव राजखान्थियारि भाबै बे समाव खौसेथि जानाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा, मानोना गावबा गावनि राजखान्थि हानजा, बे राजखान्थि हानजानि आदर्शआ आलादा आलादा जायो आरो जायनि थाखायनो खौसेथिनि बाथ्रायाव बे बाथ्रा बुंनायाव बबेबा मोनसे राजखान्थि हानजाया गोरोबनो हाया। नाथाय बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे खौसेथिनि बाथ्रा बा स्लगान, बिथांनि जे आदर्श, बिथांनि जे गेरेमसा बर' माहारि दानो नायगिरनाय आरो बेवहाय बयबो रायजो राजाफोरा ओंखारबोनांगौ आरो जुदि ओंखारबोयोब्ला जे बर' हारिया सानसे नङा सानसे खौसेथिनि लामाजों आगान सुरगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। आरो बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव खौसेथिखौ जाजानो आंबो लुबैयो आरो खौसेथिखौ आङो बरायोबो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। बर' माहारियाव खौसेथिनि थाखाय मालाबा दुलाराय बर' फरायसा आफाद, मालाबा बर' थुनलाइ आफाद, मालाबा माहारि आफाद जयै बाहागो लाबोदों, नाजाबोदों। आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानायाव जोंबो नाजाबोदों। दा बियो मालाबा फैनो नागिरो, मालाबा फैया। राजखान्थि भाबै खौसे जानाया गोबां समावनो गोब्राब जायो, आइडिअल'जिया गुबुन गुबुन जानायलाय। नाथाय आं बेखौनो खावलायगोन जे जाय जेरावनो थाया मानो हारिनि फारसे बयबो जाहाथे जि मोनसे माहारिबाद बेखौ रावबो नागारा आरो सम सुजुग नायनानै मालाबा मोजां बोथोर, मोजां साननाय फैयोब्ला आरो हारिनि थाखाय मोनसे बिन्दोआव एबा मोनसे पइन्टआव बयबो एग्रि जानो हायोब्ला, जों बयबो खौसे जानानै थांनो हायोबा जोबोद मोजां। नाथाय खौसेनि मुङाव राजखान्थि खालामलायबाय थायोब्ला बे हारिनिसो खहा जागोन। दा नंखायनो खौसेखौ जाहाथे गोसो गोरबोनिफ्राय बयबो सानो, बेखौ सानब्रबनानै बा माबा मोनसे राजखान्थिनि थांखि लानानै साना आरो बेखौ अराय सम माहारि दानायनि थाखाय, माहारिनि आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय, माहारिखौ जोङो बुहुमाव गेरेमसा माहारि गायसननो थाखाय, बड'फाया होलांनाय बिबानखौ मावफुंनो थाखाय बयबो आवगायनानै फैनांगौ। अब्ला बर' माहारियाव सानसे नङा सानसे खौसेया जाथारगोन, आं बेखौ हास्थायो।